हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय नै जोङो दायो देवबार बाजाराव थांनो ओंखारदों बाजै फिसादा आंदो ओमफ्राय जोङो दायो ओंखारखाबायबो थांनो रेडि जाखाबायबो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम आं स्टार्ट खालामनोसै नै जोगोनार खालामनो नामा आयु ini apa ke lagu mulai bang? Deh, apa itu pandai? Biasa. Dia hamzah boy singkir deh. Wah, itu tuh. Wah, dah siapa itu loh? Dah siapa kira? Kita tengah pilih apa? Kiji. Murah. Megong bari. Aida, sebetulnya langsung. Nei, agai gaure makai logo mondo, MB gaure mani, MB gaure mana sih bawa doa? Ini asli nama mak, agai? Maina Busantari. Ina senela MB gaure ma blog. Logo pernah ide. Tini. Nei. Ayu, ini. Naik asin dongo. Baina tua, baina hena. Pasaran kana? Rai padi muzang deh. Takkan ini rasa yang dok. Hosa, umpai nengleh malah ke, agai? Beg. Dudan so. Suka berbinom banyak Ayu, beg sih suka baik. Katra sehai be. Beg sih mani mama lah ke neng dosen ya. Ro. Talang bikin ro. Wah, miek ayu. Sok kublang. Malah nih. Ay di. Nay saya start na dong day. Nay basi ya jeng na miek ke pariya. Nih, pangko. Dira slim gitu. Puri nereng lah. Nih, kemana mulai? Tomito. Belati. Pandang Maya, Bangkok. Kazar, ayo langsung. Mana muni apa ya? Mana muni lagi pernah. Mana muni kesur balang, jangan apa langsung. Kau jeng bitur lah, apa kerni apa ilah? Kangkungan bitur jenis kena, bitur jenis keda mah. Jeng bitur lah deh, tapi tak. Gangkung hang na jan la bai ne hang na jan gangkung ko tuition la bai Indo kan ya lebih utang ke hamnaini muli mungkin nama hamnaini muli nang nang mixer kori diok olop Iklan nale ya? Oh, itu belum man. Iklan kayak sama deh. Di sana. Mẹ thầy là bài dưng đấy á. Cứ làm chứ. Năm nay cứ làm chứ. Cứ làm chứ. Sự cái này mới dừng được nè thầy. Tao lên sẽ mới dừng được. Xem được nè thầy sự cái này. Không sự được đấy. Làm này không phải. Thôi. Kering sana ini mulai video. Kini buat dora pasanan naik. Kini buat dora. Kini boleh. Ami kok boleh bisa disu ya? Kini kok bisa disu moy. Buruk dora pasanan naik ba? Di luar kalau mana? Apa tuh ada? Oh ini ki. Deh, kini oleh sam. Oleh ham kering sana ini mulai gaya nih. Kering ini sedang saya itu. Karena cuma ada ham kering sana punya gue. Hai mai, saya ham dulu tay. Ham kering sana ba? Lu deh. Uma betul loh saya. Mangko lah saya mangko. Hah, oma betul lah dengan sengat. Kena ayu. Ya se. Sanu kesasa. Ari lain sih
मा जानो फैदो चावमिन जानो फैलायबाय जों बे गावदां रेस्टुरेन्टआव संगासिनो चिकेन चावमिन दैलाव दैसावनो टुपा ए नै जोंनिया एवगासिनो दं आंनि बोराया नोंहा मा होनदों आंनि बोराय मानिबा बोराय होनगोन नोंखौ थाखानानै मानो थाब जाग्रोनांगौ होनबालाय नोंलाय बेलेग दिन बनानै नाय नाय आमला सांगोन ना आयौ माथायानो नांलायलांबाय मबाइलाव थाब थाब बनाय जानो लुगैथारबाय आं गोबाव एव दै गोबाव एव दा थाब थाब एवनानै मोनाब्ला मा जागोन आं एवनायाव गोथाव जाखायो जागोनसो नै या नै चिकेन ललिपप माय फेभरेट मेथाइ नामखौ मालाय बावफैबावबायसो Patanjali face wash ubiaw रेस्टुरेन्ट फैलायबायलै उपाय गैया बेयाव फैयाबानो बेयाव एसे गोथाव मोनजायो नालाय जोंनियाव एसे एसे फैनांगौ जायो चावमिन जानोसै गोथाव मोनथारो आङो बेदर होदिया नामा माथो गैथारा हा बुंग्रा गलायलायबाय आलु गोसाथा जि बुरजा सोखादो जि बुरजा संजागायाव फैदो अबाव फैदो लाबो मा जाया होनलाबायनो होनगोन आं मोनजानायखौसो नायो आरो जाया होनगोन आं नायानो जेने जेने फिस मोनथामल' दोनदो होनबा जानो थेंक इउ दै ना ससे फैनायनि थाखाय नै ना ससे फैबाय आङो मा जादों ना गोरै ससे नै मालिकआ ना होनाया सिख्लाफोर नङाना सिख्लानि सासेल'सो मावजिया नै मोजां मोनो होनदों जायखौ मोजां बेनि नायलाय नायदाव नायदाव गाबबाय थायो थुदोहाय माबा नायथाव नायथाव रायलायनो ओंखाम जागासिनो दं नै मालिकआ मेव मेव नै नोंनि बाबानाव ओंखाम बि नोंनि बाबानाव दे थांसै थाब थाब गय जाहोब्रा ओंखायनोथ' आं गय जाया 20 ताकानि गय जानो माथो नोंसोरो सोर आंखौसो जानो थिनदों नोङो होनदों बाब बारे आंहासो जाहोबावनांगौ सिख्ला मानसिया नोंसो हरनानै जाहोनांगौ दा आरो फ्रिज जाहोबावनांगौ चावमिनफोरखौ एसे एसे खेबसे फ्रि जाहोनांगौ न' बायनानै मा जादों होनबा न' बायखांबायना एकदमबारे माबा दंफां गिदिरथारानो बारहुंखायाव सरस्वती फुजा खालि एकदम क्रेक माबानानै बारहुंखाजों बायसिन जादों ओमफ्राय थिंखौ सोलायबाय आरोना गय जाहोनांगौ दे मायो आङो ओरै ख्र' ख्र' थानानै अबेबा आंसो जाहोनांगोन नामा जाहोगोन आं मायबा आंनो देलायनो बायनो थोआखै फैसाफोरानो बे मावजियाबो दिस्टार्बथारनो मेव मेव थारै नै बेनो मालिकआनो फोरोंजोब्बाय गावनिनो लाथारदो